हेलो लोगोफोरनि जा दिनै खुमब्राजों अमा बेदरजों ओंख्रि संनो नागिरदों आं थांनो देखायलांनो नागिरगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर अमा बेदर ओमफ्राय खुमब्रा भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर चलो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं देखायनो सेस्था खालामसै ओंख्रि संनायखौ बेलाय बे थौसियाव फानलु देबाय ओमफ्राय नै खुमब्राखौ हाखांजोब्बाय बेदराव एवबाय दा अमा बेदर बिराद बरियाखालै बेदरा बारा मेजेमबो नङा मोदोमबो नंजोबा थाफिलि साइडनि बे बेदरा बेदरखौ एवबाय नै संख्रि होबाय हालदै होबाय बरियानो बै कालारा एकदमबारे हालदै होनानै फानलु होखाबाय बिराद गलाय मलाय खालामसै गलाय मलाय एरबाय नै गलाय मलाय एरबाय बिराद बरिया नुखाबायलै जाथावनो सिम्पोल संनाय आरोना बे ओमफ्राय जिरा मस्ला हाबि जाबि माबा माबि होदेरनाय गैया एकदमबारे लकेल न' गामियाव संनानै जानाय सिम्पोल एकदमबारे गामियावबो होफबना जायो मानसिफ्रा मस्ला मस्लि माबा माबि दसे उनाव बेखौ होसिगोन खुमब्राखौ होसिगोन दसे थानानै खुमब्राखौ होसनबायलै बाराव जोंहा लकेल बायदि संनानै जायो नै गामियाव आरो एसे फिसा साराय गिदिराव संनांगौमोन बिराद बरिया एवखाबायलै बेदरखौ आरो दा रुइबावसिगोन खुमब्रा मोनगौमानि जाखाबायलै अमा बेदरजों खुमब्राजों पुरा ग्लाब ग्लाब गोदौखाबाय मोनाखै दाबो नै बेदरा मोनसै बिराद बरिया गोदौखाबाय गावनि दैजोंनो फोमोनगोन बेखौ पुरा दस्रा दै होबाथाय ओंख्रिया टेस्ट जाया बिराद बरिया ग्लाब ग्लाब गोदौहोदों खोबहाबना दोनबावसै बेखौ दसे मोनाखै दाबो खोबहाबबावसै जानोसै नै लागायजोबसै हे रसिका लागायजोबसै गासिखौबो लागायजोबसै बाबा बाबा गुदुंथारलै र' दोनदो गोलैगोन दोनदो दाला र' जानोसै न' लागायखांबाय नै ना नै दैया जोख्लायगोन बाराव बे आंनि फाला मानो बोखारनो जानोसैलै लोगोफोरनि हर माबाया ओंख्रिया बैयो बे ओंख्रि गामलाय हराय मिनि
नों हायनांलालै दोनदो रोङा मा इलाय दोनथ'दो इलाय आखाइखौ मानो हरदों दे ओंखाम जानो नङाबा ओमफ्राय बाव फुदुंगौ जानोसैलै लोगोफोर ओंखामना नायदो नै आं जानायखौ लगायबाय नै बाब गुदुंलै दाबो मोनजायालै गुदुङानो आं गुसु मोनदों जाबाय नै बरिया गोथाव जादोंलै फानलु अरस' देरबावनांसिगोनसो बिराद बरियाखानि र' नों दोन हायनो रोङा नों दोन ए हाय होनहरदो दसेखा मा जादों बेदर ओंख्रिया देलाय देलाय गाज्रि जादों देलाय खोन्थाहरलाय गोथाव जादों गोथाव जाथारदों बेदरा बा बरियालै ओमफ्राय ओंखाम लालायबावगोसो बेदरा नै ओमफ्राय मा खालामनांगौमोनलाय भिडिअखौ नायोबा खोन्थाहरलाय देलाय भिडिअखौ नायोबा मा होनोमोनलाय बिबार जायो ओरै खालामहरनांगौ ए बेबायदिसो ना देनजारलै फिसाजोफ्रा नै खाथ्रा जाखाबाय नै जों दिनै ओंखाम लागायनानै भिडिअ बानायगासिनो नै बेदर नै गोलैगोन दे मोजांहाय दे बिदिनो मा होननांगौमोनलाय खोन्थाहरद' नायग्राफोरनो देलाय खोन्थाहरलाय दसेखा बिखा गैखायालै खालामनांगौ